दासान्दि बोथोरा माबायदि नोंथांमोना बयबो मिथिजोबगौ। माना जोंनि लवार आसामाव मेनलि क'क्राझार, बाक्सा, चिरां, बङाइगाव, बरपेटा बे साइडआव जोबोर अखा हागासिनो दं, जायनि थाखाय जेरैबो लोमसावजोब्बाय। दा नै जोंनियावबो लोमबायानोसै। दाखालि थांनाय से सप्ता सिगां मोनसे बिराद खस्थ' लानानै खोथिया फोदोंमोन, जाय खोथियाखौ माने सारनानैसो फोनो गोनां जादोंमोन। दा बियो माबायदि अबस्थायाव जानानै दं आं दिनै नायनो सानदों। आङो दुब्लि बारियाव सफैबायानो। थारमाने लोगोफोर माने जोंना दुब्लिया गोजान जायोना, माने गिदिंनानै फैनांगौ, बेनि थाखायनो बाइकजों फैनाय जादों। आरो जोंना बारस'नाय लामा दंमोन सिगां समाव जेब्ला मोसौजों हालेवोमोन, अब्ला बारस'ना फैग्रा दंमोन, ओरैजाय बारस'ना फैग्रा। नाथाय दानि नै दा बिराद बान्दो बायबाय, माथावरि बायफ्लंबाय, माने थांलाय फैलाय खालामनांगौआ बिराद खस्थ'। मालाबा दैजों ओंखारनांगौ, मालाबा हाब्रां गाखोनांगौ, माने लामाया फिक्स नंला। बेनि थाखायनो नै दानिया माने बारस'नानै फैनाय जाला। एखमब्ला गोरानाव बारस'नानै फैयो, नै दा दैज्लाङाव बांसिन बारस'ना फैनाय जाया, मेसेङावबो बारस'ना फैनाय जायो, नाथाय दैज्लाङाव हाया। दा बेनिखायनो दैज्लांसे, दाथ' दैज्लांसे फुरा बाइकजोंनो गारि मथरजों फैनानै गायजेननायनिफ्राय, आलि खोजेननायनिफ्राय, खोथिया फोजेननायनिफ्राय लानानै एकदम गायखांजासिमा फुरा बे बाइकजोंनो फैगोन, थांलाय फैलाय बेजोंनो। दा बिदिब्ला आङो नायनोसै, दुब्लियाव सफैबाय माबायदि अबस्थायाव दङ। सफैनानै गोसोखौ सान्थि मोनासै, मानोना जिबायदि खोथिया जाबायना देग्लाय, बेनिखायनो गोसोआव सान्थि जाथाव जायासै आरो। भिडिअ बानायखादोंमोन दाखालि फोनाय समावबो, मानोना फोनायाव ओरैबायदि खस्थ'यै फोनांबाय। नैबे दब्लायथाम, बे दब्लायसे, आरो नैबे दब्लायसे, आरो बै दब्लायसे, बे दब्लायथामखौ फुरा दै सारनानैसो फोनो मोनखादों। बेबो एसे आद्रा, एसेल' हेल्प होदों अखाया। माने जेब्ला फोनांगौ सम, बिनिफ्रायसो एसे अखा हाबाय। बेनिफ्राय मोनानिफ्रायनो ओरैबायदि अखा हाबाय, मोनानिफ्राय अखा हायै हानानै नै दिनैसिम बेसेबां जाखो लोगोफोर? सप्तासे फुरा जाबाय। अब्ला नायदो नोंथांमोना, आन्दाज खालामनो हागोन माबायदि गाज्रि जागोन खोथियाया बेबायदि हालोदाव। अब्ला बेबायदि अबस्थाखौ लोगो मोनबाय आरो खस्थ' मोनसिगोन, फुनायावबो खस्थ' मोनसिगोन। आरो बिनिफ्राय खोथियाबोथ' बारा मोजां जाखायासै नालाय, एरनाय नंला खोथियायाबो। नैबेनो लोगोफोर, नैबे दखरसेयावसो बिराद मोजां जाबाय, बे दखरसेयाव। नाथाय ओरै बै दखरफ्रा एकदम मोजां जायासै, सेस लाद्रा लुद्रा जाजोब्बाय, बुसोजोब्बाय। इसोरनि अननायाव दिनै सानसे बा गाबोन सानसे, दिनै हरसे थानानै आरो गाबोन सानसे अखा हायाबालासिनो थायोबा बिराद मोजां जागौ। मानोना दाथ' बिराद गोनांथिथारमोन, बे सानथामसो थायोमोनब्लानो बिदि नस्थ' जानाय नङामोन। आरो बेनिफ्राय नैबे आदानिमोन, बेनाबोथ' सेस, हालोदानो सेसखा, बिराद गाज्रि अबस्था, सेस। बिदिजों मारै जानो? बेबो मोनसे थाबाय, आरो नैबेबो मोनसे थाबाय, नैबेबो दब्लायसेनि, बेबो साफा दखर दाखार बुथुमजोब्बाय। दा बिदिब्ला बोथोरनि खोथा जाहैबाय, माने एखमब्ला समा मिलायो, एखमब्ला सम मिलाया। जों बोथोरनि सायावसो सोनारनानै आबाद मावनाय जायोना, जों गोजौ थाखोनि आबादबो मावनो हाया। बेनि थाखायनो बोथोरजों खाब जानानै मावाबानो उफाय गैया। दा बिदिब्ला आं नोंथांमोननि गेजेराव बेखिनिखौ शेयार खालामनो लुबैनानै आं शेयार खालामदों। मानोना बोथोरखौथ' मोनथिखागौ, फुरा जोंनि बे जायगायाव जोबोद जोबनानै दङ। नै दिनै बेलासियावल'सो एसे खम जादों। आरो आं नोंथांमोन बयनिसिमबो मोनसे इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय, जाय बिथांमोनहा दिनैसिम अखा आरो दैबानाजों जोबोद निदान खैफोदाव गोग्लैनानै दं, न' बां लोमजानानै दं, सोरबाया न' बां खुरखा जानानै दं, आरो बिनिफ्राय सोरबाया न'निफ्राय ओंखारनो मोनाखै, माने दै लोमनानै मानानै दा गोबां खस्थ'जों भुगिनांनानै दं। दा बिथांमोन बयनिबो थाखाय आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय, जाहाथे थाबैनो मोजां अबस्थायाव थाफिननो मोनो, बोथोरा थाबैनो जाहाथे मोजां कन्डिसनाव फैफिनो, बेनि थाखाय आं आर'ज गाबबाय। आरो नोंथांमोननि गोसो देहा स्ट्रेंनि थाखायबो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय।
दा बिदिब्ला नोंथांमोन बयखौबो आंनि बे भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो मोनसे रिकुवेस्ट नोंथांमोना जाहाथे सोरबाफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा जाहाथे साबस्क्राइब खालामनानै होयो आरो बेल आइकनाव थुनानै अलाव थुना होयो बेनि थाखाय आं नोंथांमोन बयखौबो खावलायबाय आरो दासिम जाय नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखानाय आरो बिथांमोना नायगासिनो दं बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनानै दिनै बे भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय दा बिदिब्ला बाय बाय।